जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारियामा बाखनाय जाथों अनजाग्रा गासै खृष्ट सिबियारि आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिनानावमोन दिनै जोङो फैयै फैनानै आरोबाव बे सानजुनि समाव दान्दिसे जिरायनायनि उनावहाय आरोबाव जों दा फैबाय बे समाव अनजायगाफोर आं नोंथांमोननो बे इसोरनि बोसोनखौ होनायजों लोगोसे बेनि उनावहाय गासै बेमारिफोरनि थाखाय दान्दिसेनाव बिनाय जागोन आरो बे समाव नोंथांमोन आङो लाबोदों मारियामनि सोमोन्दै एसे मिथिहोनो लुबैदों थारैनो बाइबेलाव मारियामनि सोमोन्दै माबादि फोरमायदों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव सत्य नायनायफोर फैयो आरो जोंनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो दान्थे बिदान्थेफोर जायो नाथाय जों सत्य लायाजासे दान्थे आरो बिदान्थे दियाजासे जों बाइबेलाव जोंखौ मा फोरमायदों दा बेखौ लाना बिजिरनो थाखाय आं आखायाव लादों मारियामा गुबुन फिसाफोर दंबावो नामा जिसुनि अनगायै नोंसोर मा बुङो जोंनि गेजेराव अनदायगाफोर मारियामा जिसुनि अनगायै आरो गुबुन फिसाफोर दंबावो ना गैलामोन नोंसोर मा बुङो मा सानो फोथायारिफोर दंबावोमोन दा जिसुनि अनगायै मारियामा गुबुन फिसाफोर दंबावो ना गैयामोन नोंसोरनि बे साननाय एबा बाइबेलनि बाथ्राफोरखौ लानानै सोरबा बुंनो हागौ ना जिसुनि अनगायै आरोबाव आइथा बिमा मारियामा गुबुन फिसाफोर दंबायोमोन ना गैयामोन गैयामोन ना दंबायोमोन दे बुं दङमोन सोरबा दङ बुङो सोरबा गैया बुङो नाथाय जोंहा बिनि गेजेराव सत्य लायो बेखौनो लानानै सत्य लायो जानो हागौ जोंनि गेजेराव सोरबा बे बोसोनखौ लानानै सत्य लायनायखौ लानानै आं दिनै बेखौनो लानानै नोंथांमोननो माखासे क्लियारफिकेसन होनो थाखाय आखायाव लादों जेरै माथाइनि 12 बालामनि 42निफ्राय 50 सिरियाव जों फरायबा मोनगोन माथाइनि 12 बालामनि 42निफ्राय लानानै 50 सिरियाव बाहाय लिरनाय दं जिसुनि बिमा आरो बिदा फंबायफ्रा सोर बेखौ लानानै जिसुनि बिमा आरो बिनि बिदा फंबायफ्रा सोर गथ' जोनोम होयोब्ला बिनि उनाव बिनि बिदा फंबाय बिनानावफोर बिनि फिसाफ्रा बिदा फंबाय बिनानावफोर जाना जाया सासे नङा सानै नङा साथाम साब्रै साबा जानो हागौ गथ'फोर थानो हागौ आरो बिसोर बे सासे बिमानिफ्राय बे गथ'फोरखौ बिसोरो आदा आब' आगै होननानै गाबज्रिलायो आरो बिनि अनगायैबो जोङो अनदायगाफोर जोङो न'खरसेनि बिमा सासेनि बिफा सासेनि फिसानि अनगायैबो आरोबाव जोङो बिदा फंबाय बिनानावफोर सोमोन्दो लानो हाया दा बिनानाव आनथासिया आंनि असे बिमानिफ्राय सारिनाय नङा बे गुबुन बिमानिफ्राय सारिनाय अब्लाबो दिनै बे आंखौ माने आदा बुंखो अनदायगाफोर बेनिखायनो बे बोसोनखौ लाना जों सत्य लायनो जानो हागौ नैबे बोसोना माथाइनि 12 आयदा जोंखौ 46निफ्राय 50खौ जोंखौ बाहायनो सत्यनो फैयो नै बाहायनो जिसुनि बिमा आरो बिदा फंबायफोरखौ लानानै बुंदोंबा निस्सय मारियामा गुबुन फिसाफोरखौबो सारिबावदों बेनिखायनो बिनि जिसुनि माखासे बिदा फंबायफोर होनदों दा आच्छा बिदासो बुंबावदों आरोबाव फंबायबो दं अब्ला जिसुनि सिगां मारियामा आरोबाव सिगां सासे सोरखौबा सारि जाबावबाय नामा आरो बिदाखौ बुंखो बेखौ गोथौयै साना आरो बिदा आरो फंबायफ्रा सोर होननानै बुंदों माथाइनि 12 बालामनि 42निफ्राय 50 सिरियाव बेयाव सत्य लायो बिदा आरो फंबायफोर होमब्ला जिसुआल' सारि जादोंमोन बिनि सिगांबो सारिनायखौ जिसुनि गिबिखौसो बुंनांगौमोन बिदा नाथाय बाइबेलाव बिदा आरो फंबायफ्रा सोर बेहायनो बुजिदो मानोना अनदायगाफोर दिनै बे बोसोरा जोंखौ सौथुनो नाङा जिसुखौ सारिदों आरो बिनि गिबि मारियामा गुबुनखौ सारियाखै बाइबेलाव रोखा लिरखानाय दङ अब्ला जिसुनि बिदा दंबो नामा बाइबेलावथ' बिदा लिरदों फंबाय लिरदों बिब' बिनानाव लिरदों बेखौनो लानानै गुबुन फिसाफोर दंबाय होननानै थोंजों बुजिनो जोंनि साननायफ्रा बिदि सिखारो नाथाय जोंनि बे बोसोरा बाइबेला माबायदि अनदायगाफोर दिनै जोङो बेखौ मिथिनो मोनो जिसुआ दाफाफोरनो खोन्थाफुनायाव बिनि बिमा आरो बिनि फंबायफ्रा बिजों रायज्लायनो हास्थायनानै बाहेरायाव गसंनानै दंमोन बे समाव मानसिफोरनिफ्राय सासे
जिसुखौ होनबाय नोंनि नोमा आरो नोंनि फंबायफ्रा नोंजों रायज्लायनो हास्थायनानै बाहेरायाव गसंनानै दं। अन्धागाफोर जेब्ला जिसु खृष्टआ गोबां हाजार हाजार दाफानि गेजेराव बे बोसोनखौ होगासिनो दंमोन, सोरगोनि बाथ्राखौ खोन्थागासिनो दंमोन, गोबां जब्रा बोसोन होगासिनो दंमोन आरो बे समावनो बिनि बिमाबो फैदों, बिनि बिमा फैदों आरो बेजों लोगोसे अन्धागाफोर बेखौ लोगो हमनो माखासे बिनि फंबायफोराबो फैदों। बिनि बिमा आरो फंबायफ्रा बेजों रायज्लायनो हास्थायनानै बाहेरायाव गसंनानै थाबाय थादों। दिनै बे बाथ्राखौ आं लाना एसे मिथिनो सानसे समाव जेब्ला क'क्राझाराव खांख्लाबादानि मोनसे जायगायाव गासै दिनै मिनिस्टारफ्रा आंखौ रिट्रिटनि गेजेरजों आंखौ चिफ गेस्ट हिसाबै लेंहरदोंमोन। आं खांख्लाबादायाव रिट्रिट लादोंमोन। बे खांख्लाबादायाव जेब्ला रिट्रिट लानाय समाव अब्ला बे समाव आंनि न'नि मोनसे सोर फैदों सोर फैया आं जेबो मिथिया। बे जायगायाव गोबां हाजार हाजार मानसिफोर गुबुन गुबुन धोरोमनि गुबुन गुबुन दिनै मिनिस्टारनि गासै फोथायगिरिफ्रा बे समाव बिथांमोना बे रिट्रिटआव बाहागो लादों। अन्धागाफोर बे समावनो आंनि बे स्पिच लाखिनाय समावनो सासे जोंनि हान्जानिफ्राय थानो बुंबाय, फंबाय नोंनि नोमाय नोंनि बिब' असे आरो नोंनि बै न'खरनि मानसिफ्रा नोंखौ बै जायगायाव नेगासिनो दं। अब्ला बे समाव आं बेखौ बुंदों, अ आदा दिनै गोबां बोसोनफोर होबाय थानाय समाव आंहा दिनै आंनि बिमायजों आंनि आब'जों रायज्लायनो थाखाय आं सम गैथ'वा। जेब्ला आंनि बोसोना जोबगोन ब्रेक टाइम जागोन अब्ला आं बिथांमोनखौ लोगो हमगोन होननानै आं बिथांनो बुंहरदों। अन्धागाफोर बेबायदिनो फोरबो जिसु खृष्टआ सोरगोनि गोथां बोसोनखौ होबाय थानाय समाव अब्ला बिनि बिमा मारियामा आरो लोगोसे आरोबाव बिनि फंबायफ्रा बिजों रायज्लायनो थाखाय हास्थायनानै बाहेरायाव गसंना दंमोन। बेनिखायनो बै समाव सासे सुबुङा फैना बुंदों, नोंनि नोमा आरो नोंनि फंबायफ्रा नोंजों रायज्लायनो हास्थायनानै बाहेरायाव गसंनानै दं। हालेलुया हालेलुया हालेलुया। बे समाव जिसु खृष्टआ अन्धागाफोर बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो बियो बुंदों, आन्थाय खोथानाय मानसिखौ जिसुआ बुंफिनबाय, आंनि आइया सोर आरो आंनि फंबायफ्रा सोर सोर? बे बाथ्राखौ बुंनाय दानिया मोजां बिजिरदो। जिसुआ गावनि चेलाफोरनिथिङै आखाइ फोलावहरनानै होनबाय, आखाइ फोलावहरनानै होनबाय, नायदो आंनि आइ। होमबालाय बैयाव नेबाय थानायाबो सासे आइ दंबायो आरो बाहायबो आइ दंबायो, सानै नामा बिमायालाय बेनालाय मा बाथ्राखौ फोरमायदों? आरो बैयावबो माखासे फंबायफोर दं आरो बाहायबो फंबायफोर दं। बेनिखायनो नायदो आंनि आइ आरो आंनि फंबायफ्रा। बैयाव बे बिमाजों नुजाहैथ'वाखै आरो बे जायगायाव थानाय गासैबो दाफाफोरनि सिगाङाव बे आसि खोन्थानो बुंदों, नायदो आंनि आइ आरो आंनि फंबायफ्रा। बैयावबो दङ बाहायबो दं नामा? बे बोसोरा माखौ फोरमायदों? जायहा सोरगोआव थानाय आफानि गोसो बायदि मावो बेनो आंनि फंबाय, आंनि बिनानाव, आंनि बिमा। बाथ्रा माखौ फोरमायदों? सोरगोनि बाथ्राखौ खोनासंग्राफोर, इसोरनि बोसोनखौ खोनासंग्राफ्रानो आंनि बिमा, आंनि बिनानाव, आंनि फंबायफोर। बे बाथ्राया अन्धागाफोर जोंखौ फोरमायदों। इसोरनि बोसोनखौ खोनासंग्रा गासैबो, इसोरनि नाजावग्रा गासैबो जों बिमा सासेनि नङाब्लाबो, बिफा सासेनि नङाब्लाबो जों गासैबो बिदा फंबाय, जों गासैबो बिब' बिनानाव। अन्धागाफोर दिनै बे बोसोरा जोंखौ फोरमायदों, बैयाव बिमा मारियामा नेबाय थादों आरो बाहायबो बिमा दंबायो। मानोना बिसोर इसोरनि बाथ्राखौ खोनासंदों, सोरगोनि बाथ्राखौ खोनासंदों। सोरगोनि बाथ्राखौ खोनासंनानै नाजावग्राफ्रानो आंनि बिमा। सोरगोनि बाथ्राखौ खोनासंनो नाजावनाय सोर? बिमा मारियामाल'। अन्धागाफोर सोरगोनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दादोंनो। गुबुनफ्रा सोरगोनि बाथ्राखौ खोनासंदोंब्लाबो बे बिमा बादि दायाखै। बेखायनो बे बिमा बादि जा बुंदों, बे बिमाफोर बादि जा, जाय सोरगोनि बाथ्राखौ खोनासंनानै मारियामा जिउ दादों, बे पाप मावाखै। बेखायनो बे बिमा बादि बाथ्राखौ लाना बुंदों, जायानो सोरगोनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दायो बेनो आंनि बिमा, बेनो बिमा। नोंसोरबो जुदि बै बिमा मारियाम बादि सोरगोनि बाथ्राफोरखौ लानानै जिउ दायोब्ला नोंसोरबो बिमा। थार जोंबो बे बिमा मारियाम बादि बिमा जानो थोनदों। अन्धागाफोर जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दायो बेनो थार जिसुनि फंबायफोर।
सोरगोनि बाथ्राखौ लानानै मोजां जिउ दायो बेनो थार बिनि बिब' आरो बिनानावफोर बे बाथ्राखौ फोरमायदों अन्धगाफोर नाथाय जोङो जेरै सोरगोनि बाथ्राखौ लानानै जिउ दायाखै जोङो फोरबोनि फंबायफोर नङा नामा फोरबोनि जोङो बिनानावफोर नङा नामा मानोना जों पाप मावो असे जों फोरबोनि फंबाय बिनानावफोर जानोब्ला अन्धगा जों पाप मावनो नाङा बेखौसो फोरमायदों अन्धगाफोर दिनै सानो हागौ बिनि जिसुनि सोरबा आलादा फंबायफोर आलादा बिनानावफोर होमब्लालाय आइ मारियामा गोबांथार फिसाफोरखौ सारिदोंदां जसेफजों सारिबावनाय दंदां बेखौ साननो हागौ बेखायनो बिहा मारियामा फिसाफोर दंबायो होननाया नाथाय बे बाथ्रा नङा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दाग्राफ्रानो आंनि फंबाय बिनानावफोर आंनि बिमा बेखौ फोरमायदों जाय मारियामा जेरै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दादों बै बिमा बादि नोंसोरबो जा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दायो बेनो आंनि फंबाय बिनानावफोर अब्लासो जिसुआ बेखौ आंनि फंबाय होननानै बोजबगोन गावनि मुस्लिम बादि जिउ दाबा बे आंनि बिनानाव होननानै बे बोजबगोन नाथाय जोङो जेब्ला फोरबोनि मुस्लिम बादि जिउ दायाब्ला जोङो बिनि फंबाय आरो बिनानाव असे जानो हाया हालेलुया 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 अन्धगाफोर जानांगौ खायसे बै समाव सासे मानसि आंनाव सोंदोंमोन मारियामा जिसुनि अनगायै गुबुन फिसाफोर दंबावो नामा होननाया बे समाव बे सोंनायाव अन्धगाफोर आं बुंबाय गैया बिहा सासेल' फिसा होननानै आं फिनदों अन्धगाफोर बे सोंबावबाय अब्ला गाहाम बाथ्रायाव फोरमायनाय बादियै जिसुनि बिदा आरो फंबाय बिब' बिनानावफ्रा सोर जाखो होननानै बे सुबुङा आंनाव सोंनायाव अन्धगा दिनै नोंथांमोननोबो बे बाथ्राखौ आं मिथिहोनो लुबैदों अन्धगाफोर जिसुनि अनगायै बेहा गुबुन आरो फिसाफोर गैया मारियामा मानोना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दानायखौ सोरगोनि बाथ्राखौ खोनासंनानै जिउ दानायखौसो बे फोरमायदों बेफोर बाथ्राखौसो लानानै जिसु बुंदों आंनि आइया सोर आंनि फंबाय बिनानाव सोर बेखौ लानानै बुंदों नायदो होननानै बुंदों गावनि बे समाव अन्धगाफोर आंनि आइ आंनि फंबायफ्रा बे खोन्थादों बैयावबो दं बाहायबो दं अब्ला गोबां दं नामा बेहालाय नैबे बाथ्राजों बेखौ मिथियो इसोरनि सोरगोनि बाथ्राखौ लानानै जिउ दानो थिनदों जोंखौ बेनो जादों जायफ्रा सोरगोनि बाथ्राखौ लानानै गोथारै जिउ दायो जिसुआ बेखौ गावनि असे फंबाय बायदि बियो बोजबखाबाय सोरगोनि बाथ्राखौ लानानै जिउ दायो बे असे बिनानाव बायदि बेखौ बोजबखाबाय सोरगोनि बाथ्राखौ लानानै जायफ्रा गोथारै जिउ दायो बे बिमा मारियाम बादि अब्ला बेखौ बिमा बादि बेखौ सानखाबाय बेखौसो लाना फोरमायदों बे गुबुन आरोबाव गुबुन बिमाफोर गैया बै बिमा सासेल' बेहाबो आरोबाव गुबुन फंबाय बिनानावफोर गैया बे इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राफोरखौसो फोरमायदों अन्धगाफोर नैबे गाहाम खौरां फोरमायनाय बादियै जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा जादों अन्धगाफोर बिनि न'खरनि बाय बाहागिफोर फैफानाय जायफ्रा सोरगोनि बाथ्राखौ लानानै जिउ दानाय मारियामजों फैफानाय बेखौ फोरमायदों बेजों मानोना बिसोर बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बिसोरो अन्धगाफोर नाजावग्राफोर बेखायनो मारियामजों फैफादों बेखौ लानानै बेनो जिसुनि फंबाय बेनो जिसुनि बिनानावफोर बेनिखायनो जों जिसुनि दिनैनिफ्राय फंबाय बिनानाव जानोब्ला अन्धगाफोर जोंनो होमब्ला जों आइ मारियामजों सारिजादों नामा जोंखौथ' फंबाय होनबाय जोंखौ बिनानाव होनबाय ना जों आइ मारियामा जोंखौ सारिदोंमोन नामा जोंनाथ' बिमा बिफा दङ गुबुन नाथाय बे इसोरनि बाथ्राखौ खोनासंना जिउ दानो जोंखौ थिनदों अब्लानो जिसुआ जोंखौ गावनि असे फंबाय असे बिनानाव असे आंगो न'खरनि साननानै बियो अरायसम बेबादि बिमा जायोब्ला बेखौ अरायसम बोर होगोन बेखौसो फोरमायदों अन्धगाफोर दाना बेनिखायनो आं नोंसोरनाव बिजिरबावनो लुबैदों मानोना माथाइनि 1 अध्यायनि 16 नाय मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि होजादों बिनि जोलैफोरखौ नायब्ला आरो गुबुन गुबुन सारिदों बिनि नामखौ लिरगौमोन मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि होजादों ख्रिस्ट' जिसुखौल' बुंदों गुबुन बिदा फंबायनि नामखौबो बे होआखै जेरै बाइबेलाव गासैबो फोलेरफ्रा दङब्ला गासै नाम लिरजोबगौमोन नाथाय मा लिरखो बाहाय मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि होजादों माथाइनि 1 अध्याय 16 बेखौ फोरमायदों हालेलुया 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 सानसेखालि जेब्ला आङो मोनसे जायगायाव भुटान बर्डारनि खाथियाव जेब्ला आङो बे समाव रिट्रिट खालामा
रिट्रिट खालामा आं मेथाइ खनो आरो बिदिनो सम सम इसोरनि बोसोनखौ एफा एनै होयो जेब्ला आं मोनसे जायगायाव अन्देगाफोर आं भुटान बर्डारनि खाथियाव मोनसे गामियाव मोनसे जायगायाव सहैदोंमोन आङो बेबायदिनो देवबारनि सानाव इसोरनि बोसोनखौ होबाय आरो बिनिफ्राय बै मोनसे जायगायाव मोनाबिलिनि देवबार मोनाबिलियाव आंखौ आलासि महरै लेंहरबावबाय अन्देगाफोर आंनि लाइफ स्ट'रिखौ आं खोन्थायो आं मेथाइ खनो बेनिखायनो गोबां जायगाफ्राव आं बिदिनो खोन्थायोमोन नाथाय बिदि रिट्रिट होआमोन आंजों लोगोसे अन्देगाफोर जाय मोनसे न'खरनि जाय दिलीप नार्जारी होननाय बियादै फिसा आं बिनि बिफाखौ बिदा लिङो बे दिलीप नार्जारीनि आंजों लोगोसे दंफायो बेनिफ्राय बे जायगायाव देवबारनि गिर्जायाव बै मण्डलिनि दैदेनगिरिफोर दं जाय फंबाय दैमारिजों लोगोसे आलासि सासे दंफायो दिलीप नार्जारी बिथाङाबो फंनैसो इसोरनि बोसोनखौ होदो होननायाव बुंनायाव बियो सोमोनांदों माब्रै आंथ' होफेरा आं आदै दैमालुजों बेदर मोनजानोसो गिदिंफादों आदै दैमालुजों जेखौ मोनजायो बेखौ गोथाव गोथाव मोनजागोन होननानैसो आं गिदिंफादों बे ना बेदर मोनजागोन साननानै नाथाय बांसिन मुरि गोरानसो मोनजाफायो बे आंजों जेब्ला मुरि गोरान मोनजाबाय थानायाव आदै आं नोंजों बिराद गुफुं जानो लुबैनानै ना बेदर घि माखन होगोन साननानैसो आं नोंजों गिदिंदोंमोन माथो मुरि गोरानसो मोनजायो फास्टिंसो थायो अन्देगाफोर आरो बेबायदि गावदि बोसोन होनांगोन बेखौ मिथिया बेनिखायनो बियो दानिया सानबाय बैयावबोथ' आंखौ लेक्सार होनो थिनखागोन अब्लाथ' उफाय गैया आं माब्रै लेक्सार होनांगौ बेखौसो बानायलांखानांगोन बेनिखायनो आदै दाथ' मोनाबिलि समाव जों बैयाव थांसिगोनबा आरो बे मन्दिरनिफ्राय सानैसो आइजोफ्राबो थांफागोनब्ला जों बेनिफ्राय साइकेलजों थांगोन ना माब्रै लेक्सार होनांगौब्रा आदै बेखौ बुंबाय नों माब्रैथो थिएटार लाबोयोब्ला भिडिअ फ्रेम लाबोयोब्ला गामियाव नोङो बेबायदिनो माइक लानानै माइक्र'फन लानानै टिकेट लांफैनो थाखाय टिकेट काउन्टाराव मानोथो नोङो लेक्सार होनो हागौ इसोरनि बोसोनखौ मानो होनो हाया बै टिकेट काउन्टाराव थानाय बायदि लेक्सार होबानो जागोन आं बिनि साहसखौ बुंदों नाथाय बे टिकेट काउन्टारनि बै लेक्सार होनायखौसो सानलायबाय बियाथ' दानिया बियो गोसोआव लाबाय आंबो होखासिगोन एबाराव आंबो लेक्सार होसिगोन आंबो बै टिकेट काउन्टाराव जेरै थानायाव माइकआव नै टिकेटआ जोबथारनोसै रायजोफोर मोजांथार दिनैनि भावगिरिफ्रा मोजांथार होननानै लेक्सार आंबो बेखौ होखायोब्ला बेनिखायनो आं दाहाय आंखौबो बुंनो थिनखागोन बुंनो थिनाब्लाबो आंखौ बुंनो लिस्टआव दोनलै आदै जागोन दे होननानै आंबो सहैबाय फालुंजों रायज्लायबाय बिथाङाबो दा फंनैसो होथोंसै जागोन लैना गावबो गंसेलायफाबाय जेब्ला आङो मोनाबिलि समाव इसोरनि बोसोनखौ आरो मेथाइ खननायजों लोगोसे होनायनि उनावहाय दाना बेखौबो जाय फंबाय दैमालुजों लोगोसे आलासि सासे फैनाय दं जाय बियादै बिसोरनो बियादै जायो बियादै दिलीप नार्जारी बैबो फंनैसो बिथांखौबो जों बुंनो थाखाय भिडिअफोरनि थाखाय खावलाय जाबाय बिराद मोजां गेबला फैनानै बुंबाय दानियाथ' बियो आंथ' सानदों मोजांखौनो होगोन सानदों दानिया बियो मा बुंखो बियो लेक्सारा सिबिनां रायजो राजाफोर आया माथो सिबिनां रायजो राजासो होनखोमोन सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर बहाबलायबाय माने टिकेटआ गांनैसोल' बाखिसै बे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दानिया बे जायगायाव गावनि बिदाया हिन्जाव मोनलांनाय दंमोन गावनि बिदाया हिन्जाव मोनलांदोंब्ला गावहाबो बिहाव बिखुनजो जाना जाया जायोना थिग बिहाव बिखुनजोबो नुफ्लांबाय दानाथ' आं बे बिहाव बिखुनजोखौबो मान होथारनांगोनलै बे जायगायाव फैदों दानो लेक्सार होगासिनो सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आं एसे गंसिदोंमोन नाथाय बे माथो बै टिकेट काउन्टारनि बायदिसो होमारसिगोन नामा बेलाय मा बुंनांगौ जाखो दानिया बियो बुंबाय बिहाव बिखुनजो नुहुरबाय आरो सिबिनां आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो बिहाव बिखुनजोफोर होनलायबावबाय ओमफ्राय माबाया बिखुनजोआ आयै जावैसो होनलायथारबावबाय मानोना बयनिबो गेजेरावनो बिहाव बिखुनजोखौ बिराद मोजां आरोबाव खुलुमलाय हरबावबाय बेनिखायनो बिखुनजोआबो खुसि जाथारबाय अन्देगाफोर जोङो इसोरनि रायजोआव गिर्जायाव
सोरखौबा बिहाव बिखुनजो होननानै मालाबा बुंफेरदों बुङाखैना फादार सिस्टारफ्राबो बिशपफ्राबो नों आंहाबो मा बुङो इसोरनियाव आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव बेखौल' बुंना बुङा बिहाव बिखुनजो बिदि बुंफेरबाय आंनि हिन्जाव होनना बुंफेरबाय सोरबा प्रसारिखा बुङो नामा आंनि हौवा होनना बुंफेरगोन नामा ना फिसौ होनना बुंदेरगोन नामा रावबोथ' बिदि बुङा खालि इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राफोर बेखौ लानानै ख्रिस्टियानियाव आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव बेखौल'सो बुङो दा नाथाय असे माहाय बिमा गैया असे बिफा गैया असे बिदा गैया असे बिनानाव गैया दिनैथ' नोंसोर आंनि असे बिदा फंबाय बिनानावफोर नङा अब्लाबो दिनै आं नोंसोरखौ मानो बुंबाय थाखो मानोना नोंसोर इसोरनि फिसाफोर इसोरनि रायजोआव दङ बेनिखायनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बेनिखायनो इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राफोरनो बेनो आंनि आइ बेनो आंनि आफा बेनो आंनि आदा बेनो आंनि आब' बेनो आंनि बिब' बिनानाव बे बाथ्राखौसो फोरमायदों जोङो मालाबाबो बै बिथां बुंनाय बायदि बिहाव बिखुनजोफोरनो जों रावखौबो बुङा बुंगोन ना रावबो बुङा दिनै आं बे फेदेरनाय बाथ्राखौ बुङो दिनै जिसु ख्रिस्ट'आ अनदेगाफोर आरो गुबुन बिदा एबा फंबायफोर गैया बे हारसिङैल' आरो बे गोथार जिउनि बोलोजों बेखौ जेरै आइथा मारियामा सारिदों बेखौसो फोरमायदों बेयो गुबुन अनदेगाफोर बिहा गुबुन फंबाय बिनानावफोर गैया इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्राफ्रानो बेनो आंनि फंबाय बेनो आंनि बिनानाव बेनो आंनि आइ होननानै बुंदों अनदेगाफोर जोंखौ बेसे गावनि अननायखौ होनानै बेनिखायनो नोंसोर साफ्रोमबो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो जिउ दा अब्लानो बे जिसुनि असे बिनानाव जाबाय जिसुनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो जिउ दा बेनो असे जिसुनि फंबायफोर बायदि जाबाय अब्ला बेखौ बियो जिसुआ अनबाय बेखौसो फोरमायदों अनदेगाफोर आइथा मारियामा जिउआव आरो अरायसम आइथायनि दं आरो गोथार जोसेफजों मारिया सासेबो फिसा गैया अनदेगाफोर मानोना मारियामा जिउआवबो मोदोमावबो बे गोथार अनदेगाफोर जोंनि बे साननायफ्राव साधारन साननायफ्राव जोङो अनदेगाफोर थौले साननायाव जों सानो नैबे बोसोनखौ अनदेगाफोर बेनिखायनो जेरै माथाइनि एगोदान सल'फोराव बेखौनो मिथिबाय मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि जादों बेखौथ' मारियामजों होनखाबाय मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि जादों गुबुन गुबुन फिसाफोर दंबायोमोनब्ला जेरै नामफोरखौ मेनसन खालामगोन बाइबेलाव जेरै 12 जन इजराइलफोरा बिदा फंबाय गासैनि नामफ्रा दंजोबो दिनै जिसुनि फंबायफोर दंबायोमोनब्ला बे नामाबो बाहाय दिखांजागौमोन नाथाय जेरै गोथार बाइबेलाव माथाइनि 1 अध्याय सालफोराव मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि होजादों अनदेगाफोर मारियामा गावखौ जिसुनि बिमा जानो होननानै समायथाव खालामाखैमोन आं इसोरनि बिमा जाथों होननानै बे बुंना लायाखै गावखौ बिदि समायथाव खालामना लायाखै नाथाय इसोरानो बेखौ समायथाव खालामदों इसोरासो बेखौ सायख'दों ना बे गाव सायख'ना लादों समायथाव खालामनाय माने इसोरा सायख'दों बेनिखायनो गाब्रिएल आलफा बेनाव फैनाय माने इसोरा बेखौ सायख'दों कौटि कौटि बे संसाराव गोबां हिन्जावफोर दं नाथाय बे कौटि कौटिनि गेजेरावबो सासेल' बे हिन्जावखौ मानो सायख'खो बेनिखायनो अनदेगाफोर नाथाय मारियामा बे आंसोरनि बिमा जा आंनो बेनो हर बिदिनो बिना लायाखै माने इसोरा बेखौ समायथाव खालामदों आरो आइ मारियामा गावनि जिसुनि बिमा जानो हागेला जेब्लाबो गोसो नङामोन नाथाय बियो इसोरनि थोननाय अनदेगाफोर आरो आरफोरनि फोरमायनायावसो बे गोथार गोसोजों राजिजों खुसियै जिसुनि बिमा जानो थाखाय बियो गनायथिदों बियो बेनिखायनो बे माब्रै जानो हादों मानो आं सिख्ला आइथा बे बाथ्राजों बियो नाथाय अनदेगाफोर उनाव जेब्ला इसोरनि बाथ्राखौ बियो मालाबाबो फेलें खालामा जोंसो फेलें खालामगोन जों नाजावनो हाया जों रावबो मानसि जाथिया जेरै इसोरनि बाथ्राखौ गनाया नाजावा मानोना जोङो दिनैनो बुंगोन गाबोन पाप मावगोन दिनैनो जों नाजावगोन गाबोन जोङो पाप मावगोन नाथाय आइ मारियामा बेबायदि नङा अनदेगाफोर मानोना जोंखौ जेरै लुकासनि 1:28 बुंदों बियो बुंदों जेब्ला बियो गनायनानै लानायाव बाहाय बुंदों दे आङो फोरबोनि लेंजो जोंबो बुंनो हागोन ना आं फोरबोनि लेंजो आं फोरबोनि लें जों इसोरखौ खुंखा लें आरो लेंजो होनो नाथाय जोङो बे मारियाम बादि थार लेंजो थार लें जानो हायाखै मानोना बियो मारियामा बियो इसोरनि बाथ्राखौ लानानै जिउ दादों
नाथाय जोङो लें आरो लेंजो होननानै बुंनानै लाब्लाबो बेबायदि मारियाम बादि जों जानो हायाखै बेखौसो फोरमायदों दे आं फोरबोनि लेंजो नोंनि बाथ्रा बादिनो आंहा जाथों अन्दायगाफोर लुकासनि 1 बालाब जोङो 30 दान सिगां बेखौ जों मोन्दों बेनिखायनो जोंबो दिनै अन्दायगाफोर बे मारियामा जेरै बुंदों अन्दायगाफोर फोरबोनि बाथ्रा बादि जोंबो दिनै जिउ दानो थाखाय जोंखौ फोरमायदों हालेलुया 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 आइथा मेरियामखौ गिर्जाया माब्लानिफ्राय इसोरनि बिमा होननानै गाबज्रिनथिना जों बयबो जारिमिनखौ फरायब्ला मोनगोन आइथा मेरियामखौ बे काथलिक गिर्जाया माब्लानिफ्राय इसोरनि बिमा होननानै गाबज्रिया अन्दायगाफोर गिर्जानि जोनोम जानायनि साननिफ्रायनो ख्रिस्टान सुबुंफ्रा जेरै गिर्जाया माब्ला जोनोम जाया पेन्टेकस्टनि दिनाव अन्दायगाफोर जेब्ला पेन्टेकस्टनि दिनाव बै समाव जेब्ला जेरै थानो जानायनि 11-12 जिसुनि सेलाफ्रा गिनानै न' सिङाव थाग्रा जाजोब्बायमोन नाथाय बे समाव बिमा मारियामा जिसुनि सेलाफोरखौ ज' खालामनानै जेरुजालेम मन्दिराव बे ज' आइथा मेरियामजों लोगोसे बिसोर गोसो मोनसेयै ज' जानानै गले गले आर'ज खालामनायाव गोथार जिउआ बिसोरनि सायाव अर सालाय बायदि थाफैदों आरो बे समाव बिसोरो गिनाय गैलिया ओइ दिनखालि अन्दायगाफोर बे समाव काथलिक गिर्जा जोनोम जादों बियो अन्दायगाफोर काथलिक गिर्जा जोनोम जानाय पेन्टेकस्टनि दिनाव लाख लाख मानसिफोर फैदोंमोन गोथार जिउनि बोलोजों बिसोर बुंनो हादों आरो बे समाव गोबां मानसिया सोमोनांदों सोरबा गुस्थि फिनदों सोरबा जुमाय फिनदों होनना बुंदों अन्दायग्रा आइ आफा आरो बिदा फंबायफोर बेनिखायनो बे समाव बे बिमा मारियामा बिसोरखौ ज' खालामदों आरो बे गिर्जानि जोनोम जानाय समनिफ्रायनो काथलिक गिर्जा जोनोम जानाय समनिफ्राय ख्रिस्टान सुबुंफ्रा मारियामखौ इसोरनि बिमा होननानै गनायनानै लाबोदों अन्दायगाफोर 433 मायथाइयाव एफेसासनि काउन्सिलनि बिथोन बादियै गनायथि जादों हालेलुया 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 अन्दायगाफोर आरोबाव सानसेखालि सासे मानसिया आंनाव सोंबावदों मारियाम आरो जसेफआ हाबा जामारदोंना जादोंना जायाखै दे जादोंब्ला बबे फराव दं बाइबेल फरखौ नागिरदों बिसोरनि हाबानि फरबा माब्ला अन्दायगाफोर बबे फराव दं हाबा जानाय नाथाय सोंजानाय बाथ्राखौसो मिथिदों जेब्ला गाब्रिएल आल्फा फैनायाव बेजों जेरै जसेफजों सोंजानाय सासे सिख्ला आइथानियाव थोदोरदों सोंजानायखौ जों मिथिगौ नाथाय हाबाया माब्ला जागोन माब्ला जाया बेखौबो मिथिया अन्दायगाफोर नाथाय जोङो बै बाइबेलाव गोबां बाइबेलाव जोङो मोनजोबा जन एबिसाइदानि 30 लिरनाय दं अन्दायगाफोर बे बिजाबाव लिरजायै गोबां जिसुनि सोमोनांनाय हाबाफोरखौ जिसुआ सेलाफोरनि सिगाङाव मावदोंमोन अन्दायगाफोर गोबां मानसिफ्रा साननांगौ बाइबेलाव लिरनाय गैया मारै काथलिकफ्रा बेखौ मानियो होनना साननो हागौ बियो जोंनि साननाय नाथाय बाइबेला अन्दायगाफोर फोरमायना होबावदों जन एबिसाइदा 30 बे बिजाबाव लिरजायै जिसुनि मावनाय गोबां सोमोनांनाय हांखोफोरखौ जिसुआ सेलाफोरनि सिगाङाव मावदोंमोन जायखौ लिरजोबाखै अन्दायगाफोर गोथै लाजारुसखौ फोथांफिननाय जायनि फिसाजोखौ फोथांफिननाय बालन्दानि फिसालाखौ फोथांफिननाय बिनि अनगायैबो जानो हागौ गोबां गोथैफोरखौ फोथांफिननाय दङ जायखौ बे बिजाबाव लिरजायाखै गोबां सोमोनांथाव मावनायफोर दंबायो जायखौ बे बिजाबाव लिरजोबावाखै बेनिखायनो बेखौ फोरमायदों बेनिखायनो आरोबाव दिनै अन्दायगाफोर जानो हागौ बेनिखायनो माखासे बाइबेलाव लिरनाय गैयैखौ मानो बिसोर फालन खालामनानै खायसे सोंनो हागौ नाथाय जोंबो बेखौनो मिथिना लानाया गाहाम सानसेखालि अन्दायगाफोर आंखौ सासे सुबुङा सोंनायाव नोंसोर काथलिक बिदा फंबायफ्रा मानो बाइबेलाव लिरनाय गैयैखौ नोंसोर मानो फालन खालामो जों बेखौ लिरनाय बाइबेलाव लिरनाय गैयैखौ जों मालाबाबो फालन खालामनानै बिथांनो सासे पास्टरा आंखौ बुंनायाव अब्ला आं बिथांखौ बुंबाय फै सार आंबो नोंथांनो सोंनाय जाफिनसै दे सों नोंथाङाबो बे बाइबेलाव लिरनायफोरखौल' फालन खालामो दा औ जों बाइबेलाव लिरनायखौल' फालन खालामो दे मोजां बाथ्रा नोंथाङा सासे ख्रिस्टान दाव ख्रिस्टान गोनां पास्टर होनबाय दे मोजांनि बाथ्रा सार नोंथाङा ख्रिस्टमास खालामो ना खालामो गुड फ्राइडे खालामो खालामो आच्छा दानो सोंसै बाइबेलाव बबे थारिखआव 25 थारिखआव नोंथाङा ख्रिस्टमास पचिस बाइबेलाव 25 थारिख लिरनाय दंमोन नामा नागिर सासे पास्टर जानाबो नागिरबावनांगौ होनबावबाय अन्दायगाफोर बाइबेलावथ' 25 थारिख गैया
क्रिसमास लिरनाय दं नामा? गैया। 25 दिसेम्बर गैया। अब्ला बे बाइबेलाव लिरनाय गैयैखौलाय माथो नोंथाङा लिरनाय गैयैखौलाय माथो क्रिसमासखौ मारै पालन खालामखो? नंगौथ'। अब्लासो बिथाङा गावनो गनायबाय। जों माखासे गोथौवै साननो गोनां जायो आन्दायगाफोर, नाथाय जों सानख्लाबनो हायैयाव गावजों गाव थरख' जालायो, गावजों गाव सौथुलायो। आन्दायगाफोर 25 तारिख होननाय बाइबेलाव लिरनाय गैया। जारिमिनफ्राव फरायब्ला मोनगोन। आन्दायगाफोर बेनिखायनो जोङो बे बिजाबाव लिरजायै होनदों। गोबां जिसुनि सोमोनांनाय हाबाफोरखौ जिसुआ चेलाफोरनि सिगाङाव मावदोंमोन, नाथाय जायखौ लिरबाय बेखौ नुनानै जिसुखौ इसोरना फोथायनाय बायदि बे थांखिखौ लानासो बे बाइबेलाव जेफोरखौ जों हांखोखौ नुदों। आन्दायगाफोर बेनिखायनो जोङो मिथिगौ सिखाव सानैनि मुंखौ जों बाइबेलाव लिरनाय नुवाखै, दं नामा? मोजां सिखावनि मुङा मा बियो? डिसमास, नाथाय बाइबेलावथ' गैया। गाज्रि सिखावनि मुंथ' मा? बियो जिसुखौ ठाट्टा खालामदों। नों इसोरबा नों गावखौबो क्रुसनिफ्राय ओंखार आरो जोंखौबो बासाय, बिनि मुङा मिकेल नाम, नाथाय बाइबेलाव गैया। सानजानि गोनोखोफोरनि नामा बाइबेलाव गैया। जेरै गास्पार, बाल्टाजार, मेलखोर, बिसोर साथाम गोनोखोफोरनि नामा गैया। आन्दायगाफोर बाइबेलावथ' जों नुवाखै, नाथाय जारिमिनाव फरायब्ला मोनगोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आन्दायगाफोर जों दिनै बेफोर बाइबेलाव लिरनाय गैयै माखासे जोङो मोननो हायो। सिखाव सानैनि नामखौ मोनाखै, सानजानि गोनोखोफोरनि नामखौ मोनाखै, जायफ्रा जारिमिन फराय बेखौ मोनगोन। बेनिखायनो हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आन्दायगाफोर बेनिखायनो दिनै जोङो सौथुनो नाङा। हालेलुया। गोथार गिर्जाया जेरै गोथार जोसेफ आरो मारियामनि जुलिनि फोरबोखौ आन्दायगाफोर 19 मार्चआव मानियो, बेखौ काथलिक गिर्जाफ्रा मानियो। बिसोरनि आन्दायगाफोर एनिभार्सारि, जेरै बिसोरनि जुलि जेन' एनिभार्सारि जायो मेरिजनि, थिग बिदिनो बिसोरनि जुलिनि फोरबोखौ 19 मार्चआव जसेफजों हाबा जानायखौ जोङो बेहायथ' लिरनाय गैया, गोदोनि समाव प्रेस गैया, लिरनाय गैया। अब्लाबो आन्दायगाफोर जेरै जोंनि काथलिक गिर्जाया जसेफ आरो मारियामनि जुलिनि फोरबोखौ 19 मार्चआव मानियो। आइ मारियामनि जोनोम सान आरो बैसोखौबो गोबां सुबुंफ्रा गोबां मिथिनो लुबैयो। मारियामनि जोनोम सान जों मिथियादि आइ मारियामनि जोनोमा माब्ला जाया आन्दायगाफोर, नाथाय गिर्जाया बिनि जोनोम सानखौ 8 सेप्टेम्बराव मानियो। 8 तारिख सेप्टेम्बरखौ मानियो। आन्दायगाफोर जेरै ब्लेसेड आन्ने काथरिन एमारिका, जेरै ब्लेसेड आन्ने काथरिन एमारिका 1822 मायथाइयाव 13 आगस्टआव मोनसे दर्शनाव नुदोंमोन आरो मारियामनि थैनायनि बिनि बैसोआ 64 बोसोरमोननो। बे बिजानावसो नुदों, दर्शनाव नुदों, नाथाय बिनि बबे खै बोसोर बबे सन बिदि गैया। जिसुनि जोनोम सानखौ 25 तारिखआव मानियो, नाथाय जों बाइबेलाव मोना। नाथाय आन्दायगाफोर जारिमिनफ्राव जों आन्दायगाफोर मिथिनो मोनो। बै समाव रमारिफ्रा सानखौ इसोर होननानै लर्ड होननानै खुलुमोमोन। साननि फोरबोखौ 25 तारिखआव बिसोर मानियोमोन। आरो बे साना जेरै स्रां लोगोसे 88 लिरनाय दं, जेरै थैनायनि सायख्लुमाव खोमसिनि लामायाव थानायफोरनि थाखाय स्रां होनो थाखाय आं सानबादि ओंखारबोबाय। सान ओंखारोब्ला जेरै खोमसिया खारो स्रां जायो। बेनिखायनो जिसुआ फैनानै जोङो बे आदम आरो हेवानि मावनायनि बे भाबोर जादों खोमसि, बेनिफ्राय मुक्ति होनो थाखाय फैनायखायनो सानबादि ओंखारबोबाय। बेनिखायनो साननि फरबनि जायगायाव आन्दायगाफोर 25 तारिखआव बिसोर रंजा बाजा बिसोर सानखौ इसोरना खुलुमो, फरब खुङो। बेनिफ्राय मिथिनो मोनबाय साना इसोर नङा, दाजानायसो। बेनिखायनो साननि फरबनि जायगायाव बिसोरो 25 तारिख बे फरबखौ जिसुनि जोनोम सान, बे स्रां होनो फैनाय आइ एम द लाइट अफ द वर्ल्ड, आंनि संसारनि स्राङा जिसुआ बुंदों। बेनिखायनो जिसुआ स्रां आरो बे स्रांआ आन्दायगाफोर 25 तारिख डिसेम्बरा बै साननि बे स्रांनि फरबमोन। बेनिखायनो दिनै बेखौ आन्दायगाफोरखौ नाथाय बेखौ बाइबेलाव मोनाखै। हालेलुया, हालेलुया।